रुसआ गावनि निउक्लियार आर्मिफोरखौ एलार्ट खालामनायनि उनावहाय गासै बुहुमावनो गिखांनाय फैदों। बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन निउक्लियार बम्ब गोनां रुसनि हुमखि होनाया गिथाव बाथाव। रासियान निउक्लियार डिटारमेन्स फर्सखौ बयनिख्रुइबो गिथावनासिन फर्स हमना लानाय जायो। हमनानै लानाय जादों जे बेनि गेजेरजों पुतिनआ आमेरिका आरो नाट'खौ प्रेसाराइज खालामदों। माखासे आमेरिकान एक्सपार्ट्सफोरनि बायदिब्ला रासियाया इउक्रेननि रुजुनायाव जोबोर गोहोगोरा, बेनिखायनो निउक्लियार होनायनि हुमखिखौ खालि नारसिननायनि थाखायल' हुमखि होनाय महरै नायनो थिनदों। रुसनि हादरगिरिया निउक्लियार फर्सखौ एलार्ट खालामनायनि जाहोना मा जानो हागौ? जेरैबायदि सोनाबारि हादर आरो नाट'आ इउक्रेननो हाथियार दैथायहरना मदद होदों, बेखौ पुतिनआ सहायनो हायाखै। आमेरिकाजों लोगोसे सोनाबारि हादरफोरा रुसजों रांखान्थियारि लेनदेनखौ बन्द खालामदों आरो पुतिन आरो रासियानि गोबां मिनिस्टारफोरनि धोनखौबो जब्द खालामनो थाखाय थांखि लादों। दासिमहालागै रासियानि गाग्लोबनायाव इउक्रेननि 352 सुबुंनि जिउ गोमाबाय आरो बेनि गेजेराव सा 14 गथ'साबो दं।